फिर होना गोबां मानसिफोरा मोननै दङ माने बेजों जोङो फेशन रोगायो। हेलो लोगोफोर, दिनैनि गोदान भिडिअआवहाय फिन खनसे बयखौबो बरायनाय थाबाय आंनि BM राइडार 011 इउटुब चेनेलावहाय लोगोफोर। ओमफ्राय दा आङो गेटआव दङ, माने डिउटियाव दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा एसे फ्रि जानायखाय नोंसोरजों रायलायनो होननानै भिडिअ बानायलायबाय। ओमफ्राय जोंहा लोगोआव दङ गुजरातनि पार्टनार बेनु राथुवा, माने डिउटिया दिनै जोंना गेटआव। ओमफ्राय गेटआवहाय जोंना खामानिया दिनै मा खालामनांगौ होनबा, जेरै मेडिकेलावहाय पेसेन्ट लाना फैयो मानसिफ्रा, माने बे गारिखौ एन्ट्रि खालामनांगौ आरो साइडआव खालामनांगौ। ओमफ्राय आं नोंसोरनो दिनै पार्किंबो शेयार खालामगोन लोगोफोर, जोंनि मेडिकेलनि पार्किंखौ देखायगोन आरोना लोगोफोर। नोंसोर भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायबानो जाबाय लोगोफोर, ना मा बुङो लोगोफोर? बिदिबा नोंसोर भिडिअखौ नायलांबाय थादोलाय लोगोफोर। लोगोफोर मेडिकेलाव फैनाय गारिया माने जोङो बेफोर गारिखौनो एन्ट्रि खालामनांगौ आरो गासिबो पेसेन्टनि गारि गोजा। बेफोर जाहैबाय गेट लोगोफोर, बेजों हाबलाय ओंखारलाय जायो। ओमफ्राय ओरैजा मानसिफ्रा थांलाय फैलाय जायो, गारि आरजाबो दङ। आंना डिउटिया ओइ मानसि साथाम जिरना दंना लोगोफोर, साथाम दंना इयावमोन। ओमफ्राय दा आङो नोंसोरनो देखायनो होननानै ओरजा फैबाय। नैबे बेटारि रिक्सा दङ, नोंसोर फिर होना गोबां मानसिफ्रा मोननै दङ माने बेजों जोङो पेसेन्ट रोगायो। ओमफ्राय पेसेन्टनि गारिफ्रा नै बेफोरनो लोगोफोर, माने जोङो मेडिकेलाव बेफोरखौनो माने एन्ट्रि खालामनांगौ आरो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर आं दा नोंसोरनो मेन पार्किंखौबो थांना देखायहैगोन आरोना लोगोफोर। दा बियो रडआवसो, माने रडनि साइडआवसो नांदों। सिंनि पार्किंआव फुल जासै जानानै, ओमफ्राय आरोबाव नैबे सिंनि लामायावहाय होसे होनानै फुल जानानै आरोबाव बाहेराव फुरा लामा जोबथाजासे पार्किंबाव लोगोफोर। ओरैबायदि मानसिफोर जायो जोंनि मेडिकेलाव। नै लोगोफोर, जोंनि मेडिकेलनि पार्किंआ, आं दा पार्किं सिङाव थांथ'वाखै, बाहेरनिफ्रायनो माने भिडिअखौ लाबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय आरोबाव बेनि उनावहाय ओरैजा पार्ट मोनसेयावहाय डाक्टार पार्किंखौबो नोंसोरनो देखायगोन आं लोगोफोर। आं दायो थांबाय दं नोंसोरनो डाक्टार पार्किं देखायनो। ओमफ्राय सारा नुबाथ' जाखागोन लोगोफोर, आङो माने स्ट्रेटसो भिडिअ बानायदों हा लोगोफोर। आं दायो सफैबाय डाक्टार पार्किंआव। ओमफ्राय ओरैजा गाहायनिया डाक्टार पार्किं आरो लोगोफोर, ओरैजा गाहायाव डाक्टार पार्किं दङ। ओमफ्राय नैबे गोजौनियाहाय पेसेन्टनि रिलेटिभनि गारि पार्किं। ओमफ्राय लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेनोमोन। भिडिअखौ नायनानै सोर मोजां मोनदों लाइक कमेन्ट खालामहरबानो जाबाय जोंनि मेडिकेलनि बागै। नेक्स्ट भिडिअ नांबावगौबा आं मेडिकेलनि भिडिअ लाबोगोन लोगोफोर, कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय। बाय बाय लोगोफोर।